गिदिर खरथाम रोगानायाव गोगोम मेंबाय ओरैनो जागारनाय उदां मा जाबावगोन गोलोमफ्रुजोब्बाय दे माव दे फंबाय माव जों गामिया ओरैनो थानाङालै मावगासिनो दं खालामसै दायो बहा थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोन ओरैबायदि मोजां जायगा दिन्थिगोन आङो बे जाबाय जालां सेन्टार साहा दखानाव जिरायदों लादों ओरै नायब्रा मा जादोंलै थांफिनादों माथो जायगायाव सफैबाय दायो बेयाव थेनाय जागोन हाजोनिफ्राय फैयो दैया जों गामिनि गथ'फोर बिसोरो थ थांनि र' जायगायाव खामानि दामानिया उनाव जागोन जानाया सिगां जाग्रोनांगौ बारा लामा सेराव लानाङा एसे आन्दोआव ला मानसिफोर नुबा लुबैगोन बेयावनो जासिगोन आन्दोआव बोरो लख्रा माबाया बोरो बेदरा जायै लोङै टाइम जाबा ब्लड बे सालायखांनानैसो गोजों जाना फैदों हगार नोंनिखौनो गोदानावनो बेलेग गारि सोंदो बानायनांगौ ओरै खोबग्रा दं नालाय खोबना लाबाय खोमा रोङासै खोबग्राखौबो खारबोआसै बे खामानि मावगानो मोनलै खोला जालायबाय दा जाखांना नागिरनोसैब्रा दा मानसि जमा नुबा थांगोनलै आन्दायखाला जाखांना नागिरनोसै दा जोंहा साहाजों नेगासिनो नामा नोंसोर थाब फैयाखै होननानै माला फैगोन नायखौ नेगासिनो ओरैनो ओंखारलायसि नामा माबायाव दे अरा होलाय दंखोना नामा सोरनि मुराखौ लाबोसै सोरनिखौ लाबोदों जोनानै आंनिखौ आं आंनि मुराखौ लाबोबाय सिखारबाय सलाय गैया गामियावनो दं सोरनाव जोंनियाव मा बिदरा सोरनि मनाव सोनायमोन सलाया गय लानाया आंनियावलै आंनिखौ लांफानो थिनदोंमोन आं गावनिखौ देरलाबायदों सिबाबानो जाबाय दे मनायाव गैया ओइयाव रायलायजाखालि मावफैबो बिसेमा जाजोबखागोन दा लख्रा जाजोबखागोन हारा मोनालै बाइकनि थाखाय थांखानायालाय इयो 50,000 नामा लादों 50,000 आवलाय मोजां मोनदों फाइनेन्सफोर जागोनदां 50 ना बेयाव आराम सावना लानोसै दा जाबाय थानोसै बैथिंसो बानायब्रा गुदिथिंसो बारा होनाङा अर सालायाव गुदियाव हो उल्था थादों फाग्लासो अराबो मानसिखौसो होसोयो अमा बेदर अमा बेदरजों अरा मोजांसो हाफ्लेनांगौमोन एसे हाफ्लेगोन दा गोलोमफ्रुजोब्बाय अर नांनाया ओइ नै बिसोरबो आन्दायबोदों खोलाहासोनो खामानिया ओइ खामफ्लेबाय जयला नोंनिया जाबाय बारा खामफ्लेगोन नाङा जाबायलै जयला
Moona जायो नामा? मोनबाय बेबो मोनबाय गैलानिया जाबाय जों बुस खालामदो अमा मेजेमा बारा बिदि माबा जाखाया जाय थावदो हालदै सालदै गासिगाला बेफोर नामा हालदै गैला मोनथाम हालदै गासन थावबानो जाबाय माथो नोंसोर सानाव साप्लायबाय नामा साप्लाय नङा गरम ब्रेकसो जाबाय गरम ब्रेकआ जायो जों लामाखौनो जायगाखौनो आन्दायना साहासो थांब्रेदोंमोन दायो खोलाहा फैफिनबाय नै खामानिखौ मावजेनाखै माथो जिरायनासो दंजोबो फाग्लासो सेंग्रा गैयाबालाय लिडारालाय दहायनो साइकेल सालायबोदोंमोन दानो जाया लख्रा जाग्रोनांसिगोनदां मनाखौ हेलो थैखागोन माथो सान्दुङा जोलाव ओमफ्राय मा बेफोरनो खामानिया अयथासारखा सान्दुङा दैयावसो बैयाव बारसोमहैबाय थानांसिगोन खोमालै बारसोमहैनोसै मबाइलखौ मानो दोनो जों अन्थाइ बारियाव दोनगोन आयौ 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 खोथाया जाहैबाय बेखौ बेलस्रि दैसा होननानै बुङो बे दैसाया ओरै खेंख्राजों थाङो दा बेखौ खेंख्रा बेनिफ्राय सिमाजान होननाय बेखौनो बेलस्रि एरियानि रायजोफ्रा जायजों खेंख्राजों थांदों बेखौ गावनि बेलस्रि दैजों सेरखांनाय मानसिफ्रा दासो जमा जाहांदों फैगासिनो दङ नै बिथांमोना बे चेन्नाइनिफ्राय फैगोदान 14 दिन कारान्टाइन थानांबाय बिथांमोना स्कुलाव दा रायजोनि खामानि मावनायखौ फैदों बिसोरबो बारा खाथियाव थायाखै जोङो मागद कर'ना गैला दायो जोंनाबो क्वारेन्टाइन थाखाबाय ओरैनोसो बुंदों जेबो नङा गुसु दाने ओमफ्राय दैया बिराद गुसु मोजांसो बे मोजां नै दैया बिथिं जेबो गैया बेनिफ्राय नैबेजोंहा अन्थाइ सिंजों जि मोजां गखायो आसुरितलै बे क'क्राझारनि बे रिं उसिफावनाया बेलाय माखाय नै बेनिफ्राय साबसिन अन्थाइ सिंब्रें गयो नै अन्थाइ सिंब्रें गयो लख्रा दैया आसुरितखा नुफेराखैमोन बिदि जोंनि माव दे माव दे मावनि र' आंबो मावनो होनना फैनायालाय आरो मावालासिनो बोरै थानो नै गिदिर गिदिरा थिखां गिदिर थिखांनो ओरै नै जाबाय बैखौ बुरनोसै एबार बैखौ हागोन
Gitar-gitar potong udah kan, aku kami yang baik. Hari ini zakarnya udang-udang, masa udang. Belum berdepan. Mau, deh, penggolan mau. Jangan biarin sana le, mau kasih mau. Hei, mau dai lu ke sana. Hei. Mau deh, mau. Lihat lah aja sih begini ada. Langdah. Ore nai. Nung aja sih begini. Ket lari nai nung aja ramu ya. Dentar lain itu. Benar, kacau. Isi kacau. Kacau. Yo.